जोंनि दतमा बियाबनि लाइमोनफ्रा दिनै फरायसुलि फरायसुला बिथांमोना बिजाथिजों दिनैहाय मोगा मोगि सालायनायनि मोनसे प्रग्राम बिथांमोना लादों। बिथांमोना इयुथ कनक्लेव होननाय मोनसे टीम होनानै बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादों। नुजाफैनानै लाइमोनफोरनि सोंनायनि फिननाय होनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लाइमोनफोरनि गेजेराव फैयोब्ला आङो गावनो जोबोद गोजोननाय मोनो, खुसि जायो आं। आरो दा गोबां जेंना जेंसि लाइमोनफोरा दङ, बेफोरखौ मिथिनानै आरो बिथांमोननि सिगाङाव आंनि जिउनि जे मोनसे जार्नि अफ लाइफ बेखौ शेयार खालामनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आदा जयन्त बसुमतारी, जोंहा रेवरेवा नार्जिहारी सार, बयबो नुजाफैनानै दिनै लाइमोनफोरखौहाय एनकारेजमेन्ट होफैदों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जादों। जिहेतु दिनैनि बे हाबाफारियाव लाइमोनफ्रा माबे इस्युफोरखौ बांसिन फकास खालामनानै नोंथांनि सोंथि सोंनाय जादों? लाइमोनफ्रा 125 एमेन्डमेन्टनि सोमोन्दै सोंदों। दिनै 125 एमेन्डमेन्टआ मा दङ आं मोजाङै बुजायनानै होदों। इमप्लयमेन्टनि बाथ्रा सोंदों। इमप्लयमेन्टनि बाथ्रा सोंनायाव आं गोबांखौनो बुंदों जे बयबो जोङो एन्ट्रप्रेन्योरशिप लाइनाव, सेल्फ एमप्लयमेन्ट लाइनाव जों गोसो होनो हायो। टुरिजम सेक्टराव गोबां जोंहा इमप्लयमेन्टनि एभिनिउस दङ, बेफोर बाथ्राखौ बुंदों। सरकारि साख्रिजों लोगोसे जोङो सरकारि नङै खामानिफोरखौ जोङो मावनांगोन, होमबासो जोङो 100% इमप्लयमेन्टनि जे खाबु बेयो जागोन होननानै आं लाइमोनफोरनि गेजेराव बुंदों। लामा सामानि सोंथि बिथांमोना सोंदों आरो बेबायदिनो लाइमोनफ्राबो राजखान्थियाव माबोरै ओंखारनो हायो बेयाव आं बुंदों। जुदि आं MLA जानानै जुदि देरहालाङोबा आंजोंनो लोगोसे बोसोरफ्रोमबो फ्राय 60 मानसिया इन्टार्नशिप खालामनानै राजखान्थिखौ बोरै खालामो, राजखान्थियाव मा मावनो गोनां जायो, बेनि अबिगथाफ्रा मा बेफोरखौ मिथिनो बा एक्सप'जार होनो थाखाय बा मोनसे एक्सपिरियेन्स होनो थाखाय आङो लाइमोनफोरखौहाय बोसोरे 60 इन्टार्नशिप होनो थाखाय दिनैहाय बिथांमोननो रादाय होदों आरो आं देरहालाङोबा बे रादायखौ आं मावफुंगोन।